प्राइम 24 हेडलाइन्स आं अरुण ब्रह्म दायो आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर बोरिमुरि बैसागो फोथार बे बैसागो फोथाराव रंजालि बैसागुखौ बरायनो थाखाय साखाफारा जानाय साननै सानथामनि समनि सिगां जिहेतु बे बैसागो फोथाराव बायदि साखाफारा जानाय नुथायफोरखौ नोंथांमोननो दिन्थिफुंनो लागै आखायाव लादों। थारैनो बे साखाफारा जानाय ओनसोलनि जिहेतु बैसागो फोथारनि साखाथियाव थानाय समायना रमायना मिथिंगाजों बुंफबनाय बे बैसागो फोथारनि गेजेराव दा बैसागो फोरबोखौ बरायनो थाखाय पेन्डेल लुनाय बिनि खामानि मावनायफोरखौ जोङो नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिफुंनो नागिरदों। बेयाव जोंनो नायथावना एबा मुहिथावना जायगाया बेनो जाहैबाय बे बैसागो फोथारनि साखाथियाव थानाय सेरें दैमानि सेर बेसेबांबा समायना मिथिंगाजों बुंफबनाय बे बैसागो फोथाराव बेसेबांबा हायलालाय हुइलालाय समायना रमायना बर'नि आइजोफोरनि बर' जोहोलावजोफोरनि हायलालाय हुइलालाय समायना रमायना गाबजों बुंफबनाय मोसानाय साननै सानथामनि उनाव नोंथांमोना नैबे बैसागो फोथाराव नुनो मोनगोन। सानजारि नोगोरनि बेसेबांबा समायना रमायना हारिमुजों बुंफबनाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेयाव बैसागुखौ गाजा गोमजायै बरायनो थाखाय साखाफारा जानायखौ जों नुनो मोनदों। बे सेरें दैमानि साखाथियाव समायना रमायना गाबजों बुंफबनाय लोगोसे जोंनि हाजोनि साखाथिनि बोहैनाय बे सेरें दैसानि स्राय स्राय बोहैनाय बे बैसागो फोथारनि बेसेबांबा समायना मिथिंगाजों बुंफबनाय बैसागो फोथाराव जोङो बेसेबां साखाफारा जादों बेनि सायाव नोंथांमोननो नैबे समाव दिन्थिफुंनो आखायाव लादों। थारैनो बेयाव जाहां बे हाबाफारिया जानायनि लामायाव फैबाय। बे खामानि मावनायफ्रा दिनै 70% आग बारायबाय बेखौ नोंथांमोना हयथ' नुनो मोनदों। बेयाव केमेरा पार्सन सुबिराम बसुमतारी बिथांखौ मोजाङै दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय। दिनैनि बे फैबाय थानाय 2024 मायथाइनि जिहेतु बैसागो फोरबो सानजारि नोगोरनि बैसागो फोरबो बरायनाय हाबाफारियाव थाम थिम थाग थियारि खालामनाय नुथायफोरखौ नोंथांमोननो नैबे समाव सुबिराम बसुमतारी केमेरा पार्सन बिथाङा दिन्थिफुंबाय थादों। थारैनो बेयाव बे बैसागु फोरबो बरायनो लानाय बे बैसागो बराय फोरबो आफादनि आरसिनि आफादगिरि बिथांनिफ्राय जोङो माखासे बाथ्रा मिथिनानै लागोन। दा बे हाबाफारिया बेसेबांसिम दावगादों आरो बेसेबांसिम साखाफारा जानानै दं बिथांमोना आरो बेयाव बिथांमोना बार बुंबोबाय थादों गोबां रोखोमनि मैगं थाइगं जानाय लोंनाय रंजानाय मोसानाय बायदि रोखोमनि गाजा गोमजायै बे सानजारि नोगोरनि हारिमु आफादा दिनै फैबाय थानाय 2024 मायथाइनि 14 एप्रिलनि फुंनिफ्राय सानसेनि हाबाफारि लानानै बेखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। बेनिनो दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय जों फंनैसो बाथ्रा मिथिनानै लाग्रोनि जे दिनै बे समाव बेसेबांसिम आग बारायखो दिनै फैबाय थानाय बैसागुखौ बरायनो थाखाय। जोङो आग बारायनाय होनब्ला जोङो साखाफारा जानायनि गेजेरावहाय दिनै साइनासालिखौ नोंथांमोना नुबाय, डाइनिं हलाबो जाबाय आरो जेसेबां प्रिपारेसन जानांगौ बेखौ जोङो 60% जाफुंबाय। साननैनि गेजेरावहाय जोङो गासै जोंनि साखाफाराया जाफुंजोबगोन होननानै जों साननानै लानाय जादों आरो बयखौबो सानजारि नोगोरनि रंजालि बैसागु बरायनायाव नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बाहागो लाफै, रंजाफै, लोहाबफै गासै बर' रायजोखौनो खावलायदों। आरो बे समाव साखाथियाव थानाय बिथांनिफ्राय जों मिथिनानै लानि बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोसोआ दा माबायदि जानानै दं, माबायदि मोनदांनो मोन्दों, जिहेतु रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो माबायदि लागोन होननानै सानदों। जिहेतु थांनाय बोसोर कभिड-19नि थाखाय बैसागु फोरबोखौ रायजो राजाफ्रा आसा थादों। जों दासिम मिथिनाय बादिथ' गासै रायजो राजाया जोबोद गाजा गोमजायै बेहाय बाहागो लानो थाखाय थाग थियारि जागासिनो दङ। माखासे गामिफ्राव मोसानाय सोलोंगासिनो दङ बैसागु रंजानाय। दा बेबादिखौ जों खोनानो मोन्दों जे जोबोद गाजा गोमजानि गेजेरजों थियारि जागासिनो दङ। बेसेसो हानजाया बेयाव बाहागो लागोन बायदि मोसानाय बादायलायनाय बायदिफोर जागोन नामा बेयाव? बादायलायनायथ' जोंहा बेहाय गैया। बिदिनो मोनसे गामिनि हानजाफोरखौ जों मोसानो होनाय जागोन। बिदिनो गासै जों दासिम 12 गामि मोसाफैथारनांगौ होननानै बिथांमोनखौ जों लाइजाम हरदों आरो हांख्रायहरदों। देग्लायनि बैसागुआ बेसेसो नोंथांनिफ्राय साननाय बायदिब्ला देग्लायनि बैसागुआ माबायदि जागोन? जिहेतु दिनै कभिड-19नि माखासे समस्याफोरखौबो निउसफ्राव मोननो मोन्दों। थारैनो माबायदि नोंथांमोना दैदेनलांगोन सानदों? जायखिजाया जोंथ' दा आथिखालाव आसाम सरकाराबो माखासे कभिड-19नि माखासे प्रट'कलखौ गाइडलाइनखौ होगासिनो दङ। दा बेनि गेजेरजोंनो जों माखासे
रुल्स एन्ड रेजुलेसनखौ मानिनानै बेनि गेजेरजोंनो गाजा गोमजायै जों माने जोबोद मोजाङै खुंलांगोन आरो बे जिहेतु आयदायाव नोंथांमोना बेयाव किसु बैसागोनि मुङाव हयथ' बर'नि नेमखान्थि बायदि बायदि रोखोमनि जानाय लोंनाय रंजानायनि गेजेरजों हयथ' बेफोरबो थानो हागौ बेयाव मा आयदानि आयदाखौथ' दाख्लैबो बुंदों जों जानाय लोंनायनि मोसौ थुखैनाया जोंना गिबि हाबाफारि जागोन फिरफिला बिरहोगोन आलासिफोर फैगोन फंनैसो बिबुंथि जागोन आलासिफोरनि बैसागुनि सोमोन्दै बेजों लोगोसे जोंना गोखा गोखै खुंखा जानाय हाबाफारिया जेसेबां हायो जोङो गोबां रोखोमनि मैगं बुथुमनानै जानाय जा हाबाफारि बेबो जागोन आरो हानायखिनिखौ जोङो सिरिसे स्राय बोथिसे ओंखामबो जाहोनो थाखाय सिन्था खालामदों फिथा सौराइखौ जोङो आलासिफोरनो बयनोबो हायाबाबो आलासिफोरनो जों फिथा सौराइनि थाखायबो खान्थि बायदि जगार लागासिनो दं दा फिथा सौराइ होनोबा जाहाथे गोबां आयदानि गोबां रोखोमनि फिथाफोर दङ हयथ' बेयाव बर'नि जितु बानायनाय गोदोनिफ्राय सोलिबोबाय थानाय फिथानि सिस्टेमफोरबो बा फिथानि गाब आयदानि फिथाबो थानो हागौ फिथायाथ' जोंनि बर'नि गोदो बर'फ्रा जेरैबायदि फिथा लारु जायो सौराइ गोरान जायो बेखिनिया थागोन दा बिथांमोननि खुगानिफ्राय मिथि मोनबाय साननैसोनि सिगां जे बिथांमोना बेयावनो लाइ खुन्था गायसनदोंमोन दिनै बे जायगाया बेसेबांबा समायना रमायना बा गाबजों बुंफबनाय जिहेतु सोमखोर मिथिंगानि गेजेराव जिहेतु बैसागु बोथोर बोरिमुरि बैसागु बोथोरा बे साननैनि उनाव अराय सम जोबोद समायना जागोन बेयो थारैनो नैबे चेनेलनि गेजेरजों आरो नोंथांमोननो नैबे सानजारि नोगोरनि बोरिमुरि बैसागु फोथार गोदान मुं मोननाय बे बैसागु फोथाराव नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों गासै बे हाबाफारिनि सायाव नोंथांमोना नुनो मोनगोन थारैनो बे मोनसे मेहेरगोनां जागोन बे बैसागोआ थारैनो रायजो राजाफ्रा साखाफारा जादों आरो बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा जोबोरैनो हारिमुखौ मोजां मोनग्रा आरो समाजखौ दैदेनग्रा बिथांमोनखा आरो थारैनो बे बैसागुआ जोबोद गाजा गोमजा जागोन थारैनो जोङो बिथांमोननि खुगानिफ्राय बा रायजो राजानि साखाथि बाखाथि रायजो राजाफोरनि गोसोनि रंजाखांनायखौ नुनानै जों मिथिना मोन्दों आरो लोगोसे साखाथियावनो बैसागो मोसानो थाखाय साखाफारा जानाय सोलोंनाय बिथांमोनखौबो जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिफुंनो आखायाव लागोन बिथांमोना नैबे नुहुरनाय साखाथियावनो बिथांमोना रिहार्सल खालामबाय थादों बिथांमोननि रिहार्सलावबो जोङो माखासे बाथ्रा आरो बिथांमोननि रिहार्सलखौ दिन्थिफुंनो आखायाव लादों बे समाव बोरिमुरि गामिनि रायजो राजाफ्रा बे रंजालि बैसागुखौ बरायनो थाखाय गावसिनि गामिनि बोराय बुरै बिहामजो हान्जाफ्रा बे समाव बै दिनखालि बेसेबांबा समायना खालामनो थाखाय बे दिनखौ दिनै बिथांमोना रिहार्सल खालामबाय थादों बिथांमोननि रिहार्सल खालामनायाव आं दिनै नैबे समाव नोंथांमोननो बिथांमोननि मोसानाय रिहार्सलखौ आं दिन्थिफुंनो आखायाव लादों बेनो जाबाय बोरिमुरि बैसागो फोथाराव जानो गोनां बैसागो बरायनो थाखाय बिहामजोफोरनि साखाफारा मोसानाय सोलोंनाय हाबाफारि बेखौ केमेरा पार्सन सुबिराम बसुमतारी बिथांखौ मोजाङै दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय बेसेबांबा बर'नि दामजुफोरजों गोबां रोखोमै बिथांमोना बे समाव मोसानो गावनि खुगाजों मेथाइ खननाय खुगा मेथाइ हारमनि टप्लेस हारमनि खाम बायदि बायदि दामजुफोरखौ लानानै बे समाव बिथांमोना मोसानाय सोलोंबाय थादों नैबे समाव आङो बिथांमोननि जितु बोरिमुरि गामिनि रायजो राजाफोरनि रिहार्सल खालामबाय थानाय समाव माखासे बाथ्रा मिथिनानै लानि जे नोंथांमोननि गामिनि बेसेबांबा बुरजा सुबुङा बे समाव बैसागो बरायनो थाखाय साखाफारा जादों जानो हागौ बे समाव नोंथांमोननि गामियाव एसेबां गोबां सुबुंखौ लानानै बे हारिमुखौ दासिमबो फोथांना दोनबाय दङ बियो माब्रै नोंथांमोना बेबायदि लाखिनो हादों बेयो जोंना गोदोनिफ्रायनो माने खौसेथियाव दङ फोरबोखौ फालिनाय हाबाफारियाव बयबो खौसे जानानै बयबो फालियो आरो बयबो बाहागो लायो बेनि थाखायनो बयबो दा खौसे जानानै बयबो ओंखारो जोबोद गोजोनथाव रादाब दा बे समाव सुबिराम बसुमतारी बिथांखौ माखासे दामजु दामनायफोरखौ आं दिन्थिफुंनो खावलायबाय बेयाव बैसागो मेथाइ सोलिबाय थानायखौ जों नुनो मोन्दों मेथाइ खनगिरि
बैसागो मेथाइ खनबाय था बबेनि जाखो नों मदद जांगिया सोर जाखो नोंलाय बर' सेंग्रा बबेनि जाखो नों मदद जांगिया सोर जाखो नोंलाय बर' सेंग्रा नोंना नामायाव बैसागि सिख्लाखौ बरायगाया नोंना नामायाव रंजालि सिख्लाखौ बरायग्राया खाम दामनाय फारसे आग बारायलांनि कृष्ण गाबो खाम दामनाय फारसे जों आवगायलांनि बे खाम गंनै दामबाय थानायखौ जों नुनो मोन्दों बिथांखौ मोनखौ जेरै रिहार्सल खालामनाय बियो दिनै बिथांमोना रिहार्सल खालामबाय थादों बेसेबांबा बुरजा सुबुंखौ लानानै जिहेतु फैबाय थानाय 2024 मायथाइनि बैसागो बरायनाय फोरबो बोरिमुरि बैसागो फोथार बे बैसागो फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै सानजा सानजारि नोगोर नि दैदेननायाव बे हाबाफारिया जानो थांगासिनो दा बिनिनो साखाफारा जानायखौ जोङो नैबे समाव नोंथांमोननो नैबे फेसबुक नैबे प्राइम 24 हेडलाइन्सनि गेजेरजों दिन्थिफुंबाय बेयाव गोबां सुबुङा बाहागो लादों जोबोद मोजां जागोन दिनै रिहार्सलसो बिथांमोना ओरैनो गावनि गाननाय लकेल जाब्बा जुब्बा गाननानैबाबो बिथांमोना दिनै बे रिहार्सलाव बाहागो लादों थारैनो बे दिनैनि जि नुथाय बे नुथाया फैबाय थानाय 14 अक्ट'खालि एप्रिलनि 14 अक्ट'खालि बेसेबांबा गाबजों बुंफबनाय गाननाय जोमनायजों बुंफबनाय समायना महर लागोन थारैनो दिनैनि महरा बेबायदि महरै बिथांमोना थानाय नङा फैबाय थानाय समाव बिथांमोननि जिहेतु महरा गोबां सोलायगोन बेखौ नोंथांमोना हयथ' नैबे भिडिअनि गेजेरजोंनो गोमोहाबनो हागौ जे बे दिना माबायदि जागोन बेखौ नोंथांमोना हयथ' मोजाङै मिथिखागौ थारैनो बे समाव आङो प्राइम 24 हेडलाइन्सआ बे समाव दिन्थिफुंनाय हाबाफारि बे दिन्थिफुंनाय हाबाफारिनिफ्राय जोङो बिदाय लानो सानबाय थारैनो बे समाव प्राइम 24 हेडलाइन्स नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय सानजा सानजारि नोगोरनि दैदेननायाव बोरिमुरि बैसागो फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै खुंफुंनो लानाय जिहेतु बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय बे गामिनिनो बिहामजो आरो गोबां सुबुंफ्रा बोराय बुरि बिहामजो आरो हौवा गासैबो ज' लोगो नांनानै बे समाव मोसानो थाखाय सोलोंबाय थानाय बे नुथायखौ नोंथांमोननो बे समाव दिन्थिफुंबाय थारैनो प्राइम 24 हेडलाइन्स नायगिरि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनाय जासिनानै आङो प्राइम 24 हेडलाइन्सनिफ्राय बिदाय लाबाय गोजोन्थों।